Hey everyone, what's up? So नोंथांमोनखौ दिनै बे गोदान फ्रेश भिडिअ गोसो गोथारै बरायनाय जाबाय। So आं दायो गुवाहाटीयाव दंफायो। एसे शपिं खालामदो र'। ओमफ्राय शपिं खालामनानैहाय शपिं जोबबाला माबायाव थांगोन, ropeway थांगोन। So नोंथांमोना नायलांदो भिडिअखौ जोबजासे। भिडिअ इन्टारेस्टेड दंब्ला Very nice now. Ang ulit mo dyan ang kanli. Lakan siya ito. So, dahil shopping ko na daw Tangsi, ropeway tangsi. Nansi. Kapal yung muna. Ropeway din, nasiba. Hanggang na ito. Ropeway ticket ba guys? So, kakansi din. First time. Ini first time ropeway. Last harga sini. So नोंथांमोना बै गोजा दाग खोनायखौ नुखादोंना बेखौ माबा बुङो अरबखि so मानसिफोरा बुंनाय बायदिब्ला बे सिमाखौ दैया लोंजोबबा माने बुहुमा धंस जागोन आरोना ओमफ्राय बेखौ गोदोनो ब्रिटिशफोरा बनायना गालांनायनि बे जाबाय बयनिख्रुइबो फिसासिन मानसि थाग्रा दिप उमानन्द so दा जों बे उमानन्द साथिं थांगोन Dripping lights paint the skies. Only you can make me move. You can make me move. Can make me move. You can make me move. Can make me. So alive, make it last forever. Stop in time, yeah, I'm surrendering. Hold tight, chemicals collide. Hold tight, hold tight, hold tight. Dripping lights paint the skies, all because of you. Dripping lights paint the skies, only you can make me move. You can make me move. Can make me move. गाखोबाय बारबोबाय मेन गुवाहाटीनिफ्राय जों आं दा माबा बारबोदों सा गुवाहाटी मेन गुवाहाटी थांनोसै
मेन गुवाहाटि थांनानै न' थांसै ओमफ्राय मोजाङानो गाखोनानै Open eye, feel the waves cut through me, hypnotized by the sounds I'm breathing in. Hold tight. So yang dari no थांगासिनो so नोंथांमोनखौ न' मोनहैनानै लोगो मोनसिगोन so नायलायबाय थादो भिडिअखौ जोबजासे Paint the skies, all because of you. Dripping lights, paint the skies, only you can make me move. So guys, न'मोनबाय आं माने गामि मोनबाय आरोना थाबायलांगासिनो न'सिम गरम ओमफ्राय मास्क खेना लाबायलै गोलोमजोब्बाय खुगायाव दुगैनो लानोसै आङो दुगैना लानानै उनाव लोगो मोनसिगोन आरो ना मा बुङो so guys आं दुगैनानै एसे फ्रेस जाना होबाय ओमफ्राय दिनै रुपिया गाखोना मोजां नांबाय so गोबाव समनिफ्राय सानबाय थादोंमोन आं खनसे गाखोना नायगोन होननानै so बे साननाया दिनै जाबाय आरोना गाखोबाय मोजां नांबाय गाखोनानै so सोरबाफोर नोंथांमोना गोसो जादोंब्ला गाखोनो बाहेरायाव थांनो दरखार गैला दानिया गुवाहाटियाव थांनानै गाखोनो हागोन आरो जुदि नोंथांमोना सोरबा गुवाहाटियाव थाङोब्ला बेयाव गाखोआला बे दा फैखासो जोबोद मोजां नांखायो माने आरो मा मोजां जोबोद मोजां नांबाय ओमफ्राय माबाखौ टिकेट फिसखौ माबा लायो थांनायल'बा माबा लायो 60 रुपिस ओमफ्राय थांलाय फैलायबा माबा लायो 100 ओमफ्राय माबायाहाय गोलावहाय माबा 2 किल'मिटार दङ 2 किल'मिटार दङ होनना बुंदों आरोना
स' जुदि नोंथांमोना गुवाहाटीयाव थांनानै गाखोनो गोसो दंमोनना गाखोनो हागोन बे माबायाहाय माबायाव दङ कासारिघाट होननाय जायगायाव दं लामा जिङावनो कासारिघाटआव ओंखारनानै लामा जिङावनो नुखायो माबा ropewayनि माबाखौ मेन अफिसखौ जायफोरा मेन गुवाहाटीथिं थाङो बिसोरनि माबायाव आरोना बे कासारिघाटआव ओमफ्राय जायफोरा सा गुवाहाटीनिफ्राय थांनो सानदों बिथिंनाहाय माबानो मा बुङो दल गोबिन्द मन्दिर ना मा दंनो बेनि सेरावनो दं आरोना स' मोजां नांबाय दिनै गाखोनानै फ्राय माबा गाखोबाय थानायानो ससे लामा माने दैमा बुरलुंबुथुर दैमा ससे मोनहैदों आरोना गेजेर मोनहैहां कारेन्ट थांना होखादों जा ओरै मावखादोंमोन ना ओमफ्राय गिनाय मोनलायलायदोंमोन गासिबो माबा जाखाबाय गिखा जोब्बाय आंथ' सानखादोंमोन सेस दिनै स' बिदिनो जायोनो कारेन्ट थांब्ला थांबाय थायोनो बिदिनो कारेन्ट ओमफ्राय दसे उनाव माबा खालामबाय नामा जेनेरेटर सलायना आरो चालु होनबाय आरोना गिनाय मोनदोंमोन स' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो ओमफ्राय मा बुङो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो स' थेंक इउ भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय